चिरां काजलगाव गामियारि गाव थिसन फोरोंथाय फसंथाननि 3 दानारि खामानि मावनाय फोरमायथिनाय हाबाफारि दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव RSETI मावखुलियाव मोनफ्रोम आयदानि फोरोंथाय आरो खामानिफोरखौ 3 दानारि फोरमायथिनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव फिसारि, एग्रिकालचार, DRDA, पल्ट्राइ बायदि मोनफ्रोम आयदानि गाहाय मावख'गिरि बिथांमोना बाहागो लायो। दिनै चिरां जिल्लानि RSETI नि बिथोनगिरि नकुल चन्द्र ब्रह्म बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायना होनाय बायदिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय गोबां गुबुन गुबुन ओनसोलफोराव बायदि बायदि आयदानि सायाव RSETI नि गेजेरजों फोरोंथाय होबोबाय थानाय जादों आरो फोरोंथाय मोननाय बिथांमोननो SBI निफ्राय लन होनानै गाव सुंथानाय हाबाफारिखौ होबोबाय थानाय जादों होनना फोरमायो। आच्छा दिनैहाय बेवहाय जथुमनायनि थांखिया जोंनिया जोंनि RCTया माने SOP मथे बा जोंनि नारनि माबा मथे जोङो क्वार्टारलि जोंनि RCTयाव मा मावदों मावाखै मास मोनथाम मोनथामजों बा क्वार्टारलि जोङो मिटिं लिंनांगौ जायो ओमफ्राय फोरमायनांगौ जायो। जोंनि मेम्बार चेयारमेना बेखौ लिड खालामगोन ओमफ्राय मेम्बारफोरनो जोङो फोरमायनांगौ जाहैयो आरोखि जोङो बेसेबां मा मावनो हाखो मा मावनो हायाखै आरो नेक्स्टआव जों मा मावगोन मावाखै मा मावगोन मावा बिनि सोमोन्दै आरो दा दिनैहाय जोङो मिटिं लिंनायनि आसल खारना माने जोङो थांनाय बोसोरनि जा जों एनुवेल इलेक्सन प्लेन लादों बे एनुवेल इलेक्सन प्लेनाव जोङो बबे जोङो एक्टिभिटिखौ जों प्रग्रामखौ जों मावनो हाखो बा हायाखै जों बेखौ फोरमायनाय आरो दिनैहाय दा बेनि गेजेराव माखासे प्रग्रामखौ जोङो खननै गाहाम लानांगौ बायद' जादों। ओमफ्राय नेक्स्ट फेज आरो 26नि थाखाय जोङो दिनैहाय जोङो कमिटियाव मिटिङाव हाउसआव जोङो जोंनि ड्राफ्ट बाजेट माबाखौ एनुवेल इलेक्सनफोरखौ जोङो प्लेस खालामदों आरोखि प्लेस खालामनायाव बाहाय बयबो मेम्बारा जुदि एग्रिबा जों बेखौनो माबानोसै बेखौनो जोङो RBOनि जोंनि स्पन्सर बेंक RBOनिफ्राय जों एप्रुभ खालामनानै जोंनि सेन्ट्रेल माबायाव अफिसाव नाराव जोङो हरनांगौ जायो आरोखि। आसलथे बेवहाय मा डिपार्टमेन्टआ मेम्बार हिसाबै दं सार? बेवहाय आं फारियै बुंलांनोसै KBK दं चिरां, DRDA दं, एग्रिकालचार डिपार्टमेन्ट दं, सेरिकालचार दं, हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल, फिसारि, SRLM अफिस, ओमफ्राय DDM नाबार्डनि, ओमफ्राय LDM चिरां डिस्ट्रिक्टनि जायनाखि लिड बेंक अफिसार बियो, ओमफ्राय ITI फ्राबो जोंनि माबा जायो आरोखि एक्सुवेलि बे ITI खौ नागिरो माने दासिमबो अफिसा माबायाव दङ नामानो ओरै काजलगावनि खोलायाव थेवबो जोङो बिसोरखौ लेंबोनो हायाखै दासिमबो अफिसखौ नागिरहैबो मोना खननैसो जाबाय जोङो होननानै। एक्सुवेलि नोंथांमोननि डिपार्टमेन्टनिफ्राय मा हाबाफारिखौ मावनाय जायो? जोङो हाबाफारि मावनाया माने रुरेल ओनसोलाव गामि ओनसोलाव डिस्ट्रिक्टनि गेजेरावनो आरोखि जायफोरनाखि एफा एनै फरायनो रोंनाय बा 6, 7, 8निफ्राय ओरै गोजौ जेसेबांखि जाया मानो फरायनानै साख्रिथ' मोनखाला साख्रि मोना बिदिनो बेकार थानांगौ जायो। बे बेकार मानसिफोरखौ जोङो माबा मोनसे एक्टिभिटि ट्रेनिं होनानै माबा मोनसे खामानियाव एबजर्ब जानो जाहाथे हायो गभर्नमेन्टनि गभ अफ इन्डिया MORDनि मथे जोङो ट्रेनिं होयो। बबेबा ट्रेनिंआ 10 दिनिया दं, 13 दिनिया दं, 1 मास दं बेफोरबायदि आरोखि जोंनाव माखासे नारनिफ्राय दिरुनखानाय माखासे प्रग्रामफोर दङ बे प्रग्राम अनुजायै जोङो प्रग्रामखौ लायो ओमफ्राय बिसोरखौ फोरोङो आरोखि। आसलथे मा फोरोंनाय जायो बेवहाय? मा सोलोंनाय? फोरोंनाया जोङो थियरि फोरोंगोन ओमफ्राय प्रेक्टिकेल बिदि फोरोङो। मा आयदानि सायाव सार? आयदाया माने डिपार्टमेन्ट बहुद माबा दङ जोंनाव गासै 64टा एक्टिभिटि प्रग्रामफोर दङ बेनि गेजेरावनो जोङो प्रग्रामखौ कन्डाक्ट खालामनांगौ आरोखि केन्डिडेट ट्रेनिं लाखांनाय बै ट्रेनिं लाग्राफोरखौ जेब्ला ट्रेनिं जोबो अब्ला बिथांमोनखौ
खामानियाव थिसननायनि माबाफोर राहा लानाय जायो नामा? बेखौ जोङो लायो जायफोरनाखि मावखाबाय बा ट्रेनिं लाखांनायनि उनावहाय बिसोरखौ सोरबा जुदि फाइनान्सियेल जुदि हेल्प नांबावगौ जायोबा सोरबाथ' गावबा गावनो मावनानै थाङो मावो खामानिखौ साफिसियेन्ट जायहा दंखायो जायहानाखि नांगौ जायो बिसोरखौ जोङो फाइनान्सियेल हेल्पनि थाखाय जोंनिसिम बिसोरो प्रप'जाल होफैनांगोन रिकुवारमेन्ट जा बेंकआ बियो बेखौ जोंनिसिम होफैबा जोङो बेंकसिम बिसोरखौ फाइनान्सियेल हेल्पनि थाखाय जोङो बेखिनिखौ मावनानै होयो आरो दा